আসাম ভাগ্য প্রাইমারি স্কুল अब पश्चिम सरबङ बेसी खब्जाको आन्दार अमरपुर ब्लक तिनीर खायसा जयनिङ पान्जा खलाइजाखा अरनि बिसिओ जारा थांनाय बर' जारा चिनितिफ्रा मथानि लिडार्स बरंनि चाइथं बुंबाय आरो तिनि 26 फेमिलि जयन खायखा भोटार संख्या बर' 72 भोटार बर' बुबागारानि थानसा ताय बुबागारानि गेटा टिप्रालेन ना सापर्ट खायै दिनै थानसानि मारिव थान बक्सिनै दिनै बुबागारानि बिसिंतै थानसाना तेबु थानसानि मारिव तेबु बुस्कांगो सकांगै तलांना होनाय बर' दिनै थानसानि मारिव फाइ जयनिं खायपेका बर'जों लामसुं इनाखा आं निजे ब्लक प्रेसिडेन्ट समाज बर्मा जिल्ला डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट अमरपुर कलेज डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट बरम गोनां असिराम रियां ताय आरो सिनि साबदुलाल चेयारमेन एमपि साबदुलाल चेयारमेन ताय डिस्ट्रिक्टनि देबराज जमातिया बर' खाय गोबांमा लिडार्स आरो इयुथनि बोरै बदलनि ताय तिप्रा मथानि गोबांमा जत उइन्सनि जत लिडार्स दङ तिनि आरो माना फैका जों जारा जयनि खायदारेना जों जतन खाबाक्साखा लामफुजागै नाखा তিনি অর জয়নিং রিফাইনার বব পার্টিনি ফাই রিফাইকা बर आईपीएफटी এবং বিজেপি